बे खेबाव पुलिसनि नोजोरा गोग्लैदों जुवानि फारसे। नागिर नागिर फिन खेबसेनो हमजाबावदों सागु जुवादारफोरा। चिरां पुलिसनि गोख्रों संदाननायाव बे खेबाव हमजाबावबाय सागु जुवादारफोरा। नंगौ, चिराङाव दासान्दि पुलिसा जुवा होनाय जुवादार आरो जुवारुफोरनि हेंथा गोख्रों राहा लागासिनो। बावैसो चिरांनि बिजनिया आइपिएलनि मुङाव जुवा होनाय जुवादारफोरखौ हमो आरो फिन खेबसेबाव सागु जुवादारफोरखौ खेबसेनो हमबावनो हायो। बिजनि पुलिस थानानि सिङाव थानाय बागमारा ओनसोलनिफ्राय खेबसेनो सागु जुवादारफोरखौ हमदों। जुवादारफोरनिफ्राय 21,750 रांजों लोगोसे गंस्नि मबाइल, गंथाम बाइक आरो गंसे स्कुटि हमनो हायो। 11 थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 11सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोननैबो आयदायाव थाखो 11नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिथिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.comआवबो जगाजग खालामनो हागोन।